खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेल बड' एडुआव बरायग्रोबाय। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ आसाम सोरखारनि आन्डारनि क्लास 3 आरो क्लास 4 नि गुबुन गुबुन बिफाननि साख्रिनि एग्जामनि एडमिट कार्ड फैनायखौ गोबाङानो दासिमबो डाउनलड खालामनो हायाखै। सार्भारा गोबां प्रब्लेम होदों, माने सार्भार डाउनथार बिसिना खामानि गैथ्रा। बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो माबोरै डाउनलड खालामो आरो लोगोसे नोंथाङा जुदि पासवर्डखौ बावगारबायब्ला माबोरै मा खालामनांगौ बेनि फुल डिटेल्स होगोन। भिडिअखौ नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बे जिथु लिंक बेनि डाइरेक्ट लिंकखौ आं बे भिडिअनि डेसक्रिप्शनाव होगोन दे, नोंथांमोना डाइरेक्ट थांनानै नायब्लानो जाबाय। जायफोरा क्लास 3 निखौ एप्लाइ खालामदों नोंथांमोननि थाखाय मोनसे लिंकआ एक्सट्रा जागोन, आरो जायफोरा क्लास 4 नि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन, पस्टआ गुबुन गुबुन जायो नालाय, मोनसे क्लास 3 नि थायो आरो मोनसे क्लास 4 नि। स' एप्लाइ खालामनाय हिसाबै नोंथांमोना लिंकआव थुना नायब्लानो जाबाय। बे आं नोंथांमोन दिन्थिनो हानाया क्लास 3 नि। बेवहाय डाइरेक्ट थाङोब्ला बेबायदि नुगोन। एप्लिकेशन नाम्बारखौ बेवहाय होनांगौ, नोंथांमोना नायना ला नै एप्लिकेशन नाम्बार आरो लोगोसे पासवर्डखौ बे गाहायाव होनांगौ। नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव जा पासवर्ड होदोंमोन बे पासवर्डखौनो नोंथांमोना होयोब्लानो जाबाय। बेवहाय आं एप्लिकेशन नाम्बारखौबो होबाय आरो पासवर्डखौबो होबाय। पासवर्डखौ होखांनायनि उनाव बे लगइन अप्सनाव थुना होयोब्लानो जाबाय। आरो नोंथाङा जुदि पासवर्डखौ बावगारबायब्ला बे फरगट पासवर्ड दंनानै गाहायाव बेनि सिनफोर होनायफोरखौ नाय, फरगट पासवर्ड, बेवहाय क्लिक खालामना होयोब्लानो नोंथाङा जिथु पासवर्ड बेखौ रिकभार खालामफैनो हागोन, बा पासवर्डखौ बिथांमोना मेसेजनि गेजेरजों हरगोन। बेवहाय फरगट पासवर्डआव थुयोब्ला नोंथाङा फार्स्टआव मबाइल नाम्बारखौ होनांगौ आरो डेट अफ बार्थखौ होनांगौ। अब्लानो बिथांमोना मेसेजनि गेजेरजों नोंथांनो जिथु पासवर्ड आरो एप्लिकेशन नाम्बार बेफोरखौ हरखायो। नोंथांमोना गोसोब्ला खनसे थुना नायब्लानो जाबाय। स' दायो आं अलरेडि एप्लिकेशन नाम्बार आरो पासवर्डखौ होखाबाय। डाइरेक्ट लगइनाव थुना होगोन, आं मिथिखायो नालाय पासवर्डखौ, हिसाबै आं लगइनाव थुबाय। स' फाइनेलि नै फैबाय आंनिया गासैबो डिटेल्सफोरा फैखाबाय। बेवहाय पेमेन्ट स्टेटासखौ साक्सेसफुल होनना बुंदों, आरो फट' आरो सिगनेचारफोर गासैबो दङ, लोगोसे एप्लिकेशन नाम्बार, नेम, फादार नेम, डेट अफ बार्थ, केटेगरिफोर गासैबो दंजोबखायो। स' नोंथांमोनाबो बेबायदि खालामना लायोब्लानो जाबाय। बेखौ जुदि मबाइलावनो डाउनलड खालामनो गोसोब्ला बे साइडआव नै एडमिट कार्ड होननाय अप्सन दङ नै बेवहाय, बे एडमिट कार्डआव क्लिक खालामना होयोब्लानो जाबाय। थुना होयोब्लानो डाउनलड जाखागोन बेयो। स' मबाइलावबा नै बेबायदि फैगोन। बेबायदि फैयोब्ला बेवहाय बे मोनसेया सेभ एस PDF आव जाना दङना गैया बेखौ खनसे नायब्लानो जाबाय। थुना हो, बेवहाय थुयोब्ला नै सेभ एस PDF जागोन। स' बेवहाय क्लिक खालामबाय, क्लिक खालामनायनि उनाव डाइरेक्ट बे सेभआव थुना होयोब्लानो जाबाय। बे सेभआव थुना होदो। बेनि उनाव नों जाय फल्डाराव सेभ खालामनो गोसो बेहायनो डाइरेक्ट सेभ खालामनो हागोन। मा नामजों सेभ खालामनो गोसो बेखौबो सेभ खालामनो हागोन। बेवहाय जुदि गोसोब्ला गुबुन नामबो लिरनो हागोन, नै जाबायदि लिरनो गोसो आरोना। स' आंना अलरेडि सेभ खालामखाबाय नालाय, जास्ट नोंथांमोननि दिन्थिनोल'सो। स' बेबायदि सेभ खालामना लायोब्लानो जायो नोंथांमोना। बेनो इजिथार प्रसेसा, डाउनलड खालामनाया जेबो गोरा नङा, मबाइलनि गेजेरजोंनो हायो। आं जिथु डिटेल्सफोर गासैखौबो दायो मबाइलनि गेजेरजों नोंथांमोना माबोरै खालामनो हायो बेखौ दिन्थिदों। स' बेयो आंनि एडमिट कार्ड क्लास 3 नि। बेवहाय गासैबो डिटेल्सफोरा दंजोबखायो, मा जायगायाव जागोन एग्जाम सेन्टारनि बेवहाय होदों आंनिया खारुपेटिया। लोगोसे एग्जामनि टाइम टेबोलखौबो होदों, सानडे 28 आगस्टआव, आरो टाइमा 10 AM निफ्राय 12 न'नसिम जागोन होनना बुंदों। बेहाय मा लांनांगोन होनना बुङोब्ला एडमिट कार्डखौ लांनो नांगोन, एडमिट कार्डजों लोगोसे गांसे फट' आइडेन्टिटि कार्ड लांनो नांगोन होनना बुंदों। फट' आइडेन्टिटि कार्ड होनना बुङोब्ला पान कार्डआनो जा बा भटार कार्डआनो जा बा आधारखौ लायो नालाय बेखौ मिथिया दे। बेवहाय फट' आरो नेम बियो गोरोबलायनाय जानो नांगोन आरोना। बेवहाय जिथु नोंथांनि एडमिट कार्ड बेजों मेट्च खालामना नायगोन, गोरोबहोना नायगोन। स' बेखौ गांसे लाङोब्लानो जाबाय। बेनि उनाव जेबो गुबुन आरो डकुमेन्टस लांनो हानाय नङा एक्सट्रा, जास्ट नोंथांनि एडमिट कार्ड आरो लोगोसे फट' आइडेन्टिटि कार्ड आरो लोगोसे बल पइन्ट पेन नांदों, बल पेनसो लांनो नांगोन। बेनि उनाव गोसोब्ला डेबिट कार्ड बा क्रेडिट कार्ड बेखौबो लांनो हागोन नांदों एग्जाम हलाव। बेनि बादै आरो नोंथाङा जेबो लांनो मोननाय नंखाया। बेनि उनाव बाहेरायाव जिथु डकुमेन्टसफोर दोनगोन बा माने जा बाहेरायाव दोनलांगोन बेयो गावनि रिक्सायावनो थानो नांगोन नांदों, बेफोर एसेबां इम्परटेन्ट नङा। बेहाय जुदि एग्जामखौ नायोब्ला टटेल 100टा कुइसन्स थागोन नांदों, आरो बेनि टटेल मार्क्सआ 150 मार्क्सनि जागोन नांदों। मोनसे कुइसननि जिथु नाम्बार बेयो 1.5 मार्क्स जागोन। आरो बेवहाय गोरोन्थि जायोब्ला जेबो रोखोमनि नेगेटिभ मार्किं थानाय नङा होनना बुंदों। माने जायफोरा एग्जाम होदों 100नि 100टाखौनो खालामना फैखायोब्लानो जाबाय। मानो होनोब्ला बेहाय गोरोन्थि जायोब्लाबो नाम्बारखौ दाननाय नङा एबा माइनास खालामनाय नङा, बेहाय नेगेटिभ मार्किं जेबो गैया होनना क्लियार खालामना होखादों बिथांमोना।
So बेहाय नोंथाङा जिथु सेलेक्ट खालामदों बे हिसाबै एग्जामखौ होनो मोनगोन जेरै एसामिस बेंगालि बर' इंलिश हिन्दी बेफोर गासिबो दंजोबखायो नोंथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय जाबायदि होदोंमोन बे हिसाबैनो मोनखागोन टेनसन लानांगौ गैया बेहाय स' दायो नै माबोरै पासवर्ड जुदि बावगारबायब्ला बेखौ खालामो दिन्थिनानै बेनि थाखाय आं डाइरेक्ट फरगट पासवर्डआव थुना होगोन फरगट पासवर्डआव थुबाय फरगट पासवर्डआव थुयोब्ला नै मबाइल नाम्बार बिदों बाराव मबाइल नाम्बारनि जायगायाव मबाइल नाम्बारखौ हो नोंथाङा एप्लाइ खालामनाय समाव मा मबाइल नाम्बारखौ होदोंमोन बेखौ बेहाय डाइरेक्ट लिरनानै होब्लानो जाबाय बेनि उनाव नोंथांनि डेट अफ बार्थखौ बेहाय लिरनानै हो डेट अफ बार्थखौ लिरनायनि उनाव बेहाय साबमिटआव क्लिक खालामना होयोब्लानो जाबाय साबमिटआव थुयोब्लानो नोंथांनि जिथु मबाइल नाम्बार बेहाय मेसेजआ मोनहैखागोन गोसोआव लाखि मा मबाइल नाम्बारखौ होदों बे मबाइल नाम्बारखौ होयोब्लासो नोंथांनि पासवर्डखौ बिथांमोना लिरनानै हरगोन बेखायनो गुबुननि मबाइल नाम्बार होयोब्ला जानाय नंखाया थ' बेबायदि खालामना लायोब्लानो जाबाय नोंथांमोना मबाइलाव मेसेजनि गेजेरजों मोनहैगोन आरो फिन खनसेबाव बुंफिनदों जायफोरा क्लास 3निखौ एप्लाइ खालामो बिथांमोननि थाखाय मोनसे लिंकआ एक्सट्रा आरो जायफोरा क्लास 4नि थाखाय एप्लाइ खालामदों नोंथांमोननि थाखाय लिंकआ एक्सट्रा बे भिडिअनि डेसक्रिपसनाव गासैबो लिंकफोरखौ मोनखागोन क्लास 3निया क्लास 3 आरो क्लास 4निया क्लास 4 एक्सट्रा स' खनसे नायना लायोब्लानो जाबाय स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होयोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं